खन्थाइनि मुं हास्थायनाय। खन्थाइखौ लिरदों अल्फना मुसाहारी आरो आवरायदों आं जुलि मुसाहारी। दानिया फै जों बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। हास्थायनाय। फुंबिलिनि जारां साननि रोदायाव दुब्रि हाग्रानि थरथिं निहोराव नुयो आं साया माया नोंनिनो महर। गोसोनि आयनायाव बेरखांफैयो नोंनिनो सावगारि। सोलेरनि दुंब्रुद थैयाव गोसारद्लायो अराय नोंखौ हास्थायनायनि गुथाल। दैज्लांनि बारहुंखाजों बिफां लाइफांफोरा सिमब्रे जायोब्ला आंनि गोसोआबो बोदोर जायो। मिजिंआ आंनि गोदौग्लाबो खर' मेलेमाव सारन्थाइ गावो अखा मोफ्लामनाय बायदि दान्दिसेनि थाखायल' सोरां होनानै। आनज्रायलाङोब्ला बिखाया आंनि गावस्रालांगोन। हे आनजादगिरि, आनजादखौ नायबाय जेब्ला बेनि फिथाइखौबो सम आरो बोथोरजों गोरोबहोनानै फोरमायलांदो रजे। एसेनोसै।